लोगोफोर सानबा जाबाय दिनै जों हाथाय सानाया एकदम हागोमाया सागासिनो आरोना नैबे सिङाव हागोमा रज'नांगौबो गैला 16था रज'खाबाय गाहायाव 16था गोजौआव 16था मानसिनि हाथाया 32थाल'सो रज'खायो नालाय सोरनाबा 30था सोरनाबा 32था थायो ओमफ्राय माने हागोमा रज'नांगौबाथ' सानथाम सानब्रैफोरावनो बा साननैफोरावनो सागायो मुलि जाबाय मुलि जाबाबो सागाया आरोना ओमफ्राय दा आङो मोनसे भिडिअ नायदोंमोन सासे जान्था फाग्ला नामा माथो एम्फौ बिमा आं गबाय फाग्ला नै दा आदैमानि एम्फौआ नायदो नै हे गबायबो नैयै एफा गिदिर बिमायानो आयौ नालाय नै मासे आयै गोरलै गोरलैबो ओंखारो नालाय जा गिदिरखा बिमाया आं गबाय नै बे फंबाया एम्फौ गनाय देखायदों आरोना माबा मुलि देनानै ओमफ्राय दा आंबो बेखौ देनायनानै नायनो नागिरदों गमारना गमारा एम्फौआ ओमफ्राय माने हाथायावबो सोआखै बियो खुगायावबो सोआखै थालिर मादा बेनिफ्राय मोनसेया सिंग्रि बिलाइसोना मासो आङो सामफोर उल्थाजों देगोन आरोना बे थालिरनि बै मादा सेवनाय थायोना बेखौ देदों बियो ओंखारना नायबानि आङो र' हाथाय बिराद सागासिनो ओमफ्राय दिनैथ' सानदे दिनै देवबार नालाय दिनै आङो डक्टरनाव थांनो गोनांमोन दिनै माने डक्टरा फैयानो गाबोनसो थांसै आङो अयथासार जानो लोंनो सुख गैयै साखायो हाथाया अयथासार सायो आं दा नोंथांमोननो देखायनोसै सामफोर उल्थाखौ नागिरग्रोनि आङो सामफोर उल्थाया बारियावनो दंमोनलै जोंहानाव बबेथिं दंथाय बारियावनो दंमोन बारियाबो अखा हानानै एकदम बोरैबा जाजोब्बाय नै लेथ्रा सामफोर उल्था दंना गैयाथाय दंमोन बेफोरावनो थालाबायो नैबेलाय नैबेनो बेना सुवा माने फिथाइ थायो नालाय सुवा उल्था जायो माने बिलाइखौ खानानै लानोसै आं सामफोर उल्थानिखौ बिलाइखौ लाबाय फिथाइखौ देखायनो हागौ आं नोंथांमोननो फिथाइया गोलाव गोलाव थायो आरोना सामफोर उल्था जाय सामफोर उल्था सिनायो मिथिखागोन नैबे सामफोर उल्था बिलाइ नै खानानै लाबाय आं दा सामफोर उल्थाखौ नै खुरैयाव लाबाय आङो खानानै बिनिफ्राय आं दा थालिर आथियानि बै मादा थायोना सेवनाय थालिर आथिया दंफां सेवनाय बिनि मादाखौ लायनि आङो हाथाया अयथासार सागासिनो रायज्लायनो हायाबाबो जेनथेन माने रायज्लायथाबगासिनो आं दा नै बेहाय दङ फख्रियाव दै लोमजोब्बाय नै बिलाय थालिर आथिया दंफांनि आरोना नै बे सेवबाय नालाय ओमफ्राय बेहाय सामफोर उल्था दङ नै खुरैयावबासो साफा नुगोन नालाय लानोसै आं बेखौ ओरैजाय लानांगौनो बेखौ देनानै नायनि जिखुनु जाया लानांगौथाय जिखुनु जाया लाबाय नाम खालामनानै लाबोनांगौना थसे जारिलं मरिलं जारिलं मरिलं दाउसा मासे गां दं आंनि हाथाय सानाया थाब बारग'थों लाबाय देहैनि र' आं दा नै मुलि देग्रा अन्थाइखौ माबानानै लाग्रोसै एसे साफा दैजों सुबाय ओमफ्राय दा देनोसै आं र' बया क्लिन खालामनानै लाग्रोनि नैबे सामफोर उल्था बेनिफ्राय थालिर आथियानि मादा सेवनाय दैयाव थाग्रा हायाव थाग्रा बोरियाव थाग्रा बाराव थाग्रा गासिबो मोदाय गासिबो आफा इसर आंनि हाथायखौ गहोदो हाथायनि माबाखौ एम्फौ जानायखौ खुदै होनानैसो देनांगौ जाहैदों दैब बसुमतारी इउटुबारा हाथायाव एम्फौ जादों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आफा इसोरा नै आंनि हाथायनि एम्फौखौ माबासिगोन गयना गया नायथारनां एम्फौखौ गयना गमारा देगासिनो नै सान्दुंबो नांगौनो अखासो हादों सान्दुंआनो गैया बोरो एम्फौआ बोरो माथो नुवानो बोरो
गैया एम्फौआनो गवा नै आंखौ थगायदोंसो एम्फौखौ आं दा देखायसै रियेल एम्फौआ बे माबायावनो थाखायो थालिर आथियानि बे सेवनायाव एम्फौ थाखायो आं हाथाया सागायासैना नै र' बेखायनो आं नोंथांमोननो थालिर आथियानि बै मादा सेवनायाव थायो आरोना आं बेखौ नांला डुप्लिकेटसो बे मुलिया सुस्राजोब्बायसो आं नै नैबे थालिर मादा सेवनाय दा थालिर आथियानि ओमफ्राय नै एम्फौआ मादियाव थायो आं देखायनि र' एम्फौ थाखायो बेहाय बेखौनो थगायदों आंखौल' नङा आं मिथिखादों आरोना होमबाबो आङो टेस्टिं खालामनो होननानै बानायदों आरो एम्फौखौ दहाय नुदोंमोनलां अबेथि थाखोथाय एम्फौ थायो बेहाय एम्फौ हाबसोजोब्बायदां एम्फौआ गिनानै एम्फौ थायो बेहाय नै एम्फौआ नै न'खौ सान्दोंबा नै नायदो नै बेनो आरोना एम्फौआ नै बिदि एम्फौ थायो फाग्ला बे एम्फौआ बेखौनो ओमफ्राय माने नै एम्फौखौ नायदो आंनि आसियाव नै फिसा आरोना बेखौनो हाथाइनिफ्राय गदों जाहैबाय एम्फौखौ दैयाव दंखायो एम्फौआ नै एम्फौ नागिरबा मोनबावगोन नैबेहाय बे सिङाव देख्रेबबाबो देख्रेबजाया आरोना बे बुस्थुआ थाखायो बेहाय खानस्रिफोरबो थालाबायो लेथ्रा बुस्थु नालाय बे सेवनायाव थाखायो एम्फौखौ दानो मोनबावगोन र' मोजां नागिरबानो माने सान्दुंजों ओंखारखागोन बियो गरम जानानै अखा हानायावथ' बे एरसोनानै थाबाय सिङाव सान्दुंजोंलाय ओंखारखागोन बियो गरमजों सारायाव होनानै एवबा ओंखारबावगोनसो नै इलाय एम्फौआ नै नायदो नैलाय बेनो गदों जाबाय आरोना एम्फौआ बे सान्दुंजोंलाय बे मानलाखागोन सान्दुं दुंबा बे एम्फौआ ओंखारखायो दा नोंथांमोनहा मिथिबाय माने एम्फौआ रियेल नङा आरोना फेकसो गाबोनसो डक्टराव नायजाहैनोसै आङो हाथाय सानायाखि सोरबा बिदि गलाबायोलै गवा एम्फौआ डुप्लिकेटसो थिग नङा बियो जान्था फाग्लाया